एबार अमा बेदर लानोसैलाय बिखा लाखांबाय मेथाइ लाखांबाय अमा बेदर लानोसै किमान केजी किमान हो कुकाई 350 কলিজা আছে নাই কলিজা কটম ন কিমান মান বছৰ হ'ল আপোনালোকে এইটো ইয়াত গাহৰি কাটা 8-9 বছৰ ন বেছি হৈ গ'ল ন কি বুলি ক'বে এইটো জগাটো হা লক্ষী পথাৰ 1 কিলো পিস কৰি দিব पिस कोई दिबो मादि गोदाय नै खोन्थासै आं मोजां जानोसै लकेल गाहरि এই जुङाটো साय गम पाइसम এই जुङाটো लग देखवाय दिम जोंनि धेमाजियाव नै लकेल अमा मोनो नै खुगा सिदा सिदा माने न जुङा मुग जुङा लकेल হয় এইবিলাক ন बे जाहैबाय लकी पथार तिनाली एदु लकी पथार किमान मान सनो देनगा হৈছিল ও दुकान सुकान किमान सनो बा অনুমান 89 এই जों दायो वारेस लोंबाय ओंखाम बैसो उखैनाय मोनबाय नालाय वारेसखौ लोंगोरना लानोसै मा होनदों वारेसखौ लोंगोरना लानोसै बेनि उनाव थांबाय थागोन या नै लामाया मोजां बारा नङा बारा थिग नङा लामाया आङो अबियाव दंफियो आबुंनो थांनो नागिरदों सोलायलायबाय नै मामि ओमफ्राय बाबा आं ओमफ्राय आवरानि जोंखौ नै आरो मा नामा नोंना मा नाम दैथुनगियारि ना बेसेबां क्लासाव 3आव थौ नोंसिनाव थांसै जों थौदो नाम मोननै ना नाम मोनसेलाय औ दैथुन ना दैबाना जादोंमोन नामालाय एबार जायाखै ना दाबो जायो गिदिर फैथार नामाब्रा गिदिर फैथार नामा दैया गिदिर फैयो ना इयाव लोमाखै ना आलि खोथेनायखाय थौ बेबायदिनो जों थायो मोनफैबाय नै न'आव ना एवदों ना एवनायखौ एसे खोन्थासै आं नै बेनो जोंना बिखुनजोआ ना आंखौथ' नुफेराखैमोन आंबो दिनैसो फार्स्ट नुबाय इयो बिहावा आफाया दा रायलायनोसै मोजांनो ओरैजाय ओमफ्राय नै नाखौ एवबाय बेखौथ' आन्दासाव जोंनोनो एवखादों बायदि मोनबाय आङो नै नाया लकेल नासो इयो एबार खोन्थानोसैलाय नै जोङो दायो अबाव जिरायगोन नुदोंना माबायदि जायगा खोन्थानोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो लोगोसे आंजों नै जों दंफां सायाव जिरायनोसै नै साम' संनायबावदोंसो नै साफा खालामखाबायना नै साम'बो दा जों साम' मोनजासिगोन दायो सायनानै आरामसे साफा खालामखाबाय एबार जोंनि आरामसे माबायदि जायगायाव जिरायो दा खोन्थानोसै आं नोंथांमोननो सोरबाफोर जुदि जिरायनो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो फैनानै आंजों फैफादो जिरायनो नै ओरैबायदि मोजां जायगायाव जोङो दा जिराय बेयावसो मा दंफां सुम ना बे जाबाय सुम मुगा फिग्रा दै बेयो नै लोगोफोर ओरैबायदि मोजां गायना दोनदों जोंना आफाया ओरैबायदि मोजां नै सारि सारिनो नैबे जोंना आफाया बेनो ओमफ्राय नैबे जोंना आइया जों बिसोरखौनो लांफैदों आरो दाख्लैनो फैनाय बिसोरो ओमफ्राय ओरैजाय मा जायोमोनथाय आङो खोन्थादो दाहाय मोजां रायलायथिलायनोसै ना दे बिदिबा दाहाय जों जानाय लोंनायखौ खोन्थानोसै नै मेंबायनो सोरबा आनियाबो मेंबायना आनि मेंबायनो मा जिरायदों नै आथिं सोमावलायदोंसो मालाय आनिया मेंबाय इयावबो दंथ' आरो नाया नै बे जाहैबाय ना फार्मिं ओरैबायदि मोजां माने ना फिसिग्रा जायगा बानायदों आरो
दानि मुगायाव माने गोदोनि बायदि बिगा बिगा हा जावनानै ना फिलायनो खुनु दरखार गैयाना रोङोब्ला ना बेयावसो बिदिनो फिनो हायोना गोदोनि बायदि माने बिगा हा ओरैनो लस जावनानै फिलायनाङा आरोना दानिया जुदि रोङोब्ला आरो नै बिदि हायो गुबुन सिङाव दङ नाया खिन्थु मा जानो हाबाब दिनै साम' नै आइया दै गुदुं लाबोदों दै गुदुं ना आइ जांला थांसै आइखौबो आलासि फैबा मानसिफ्रा खस्थ' मोनो नै जोंना बिहावजों बिखुनजोजों माबायदि खस्थ' मोनाखैना मोजांसो मोनोना दै गुदुङाव सोमसिगोन मा हांसो थायो सेनासो ना दमासा नङा दिनैसो मोनजागासिनोलै हांसोखौ दै गुदुङाव लाजिदोंनो आइया आइया न'खाय हांसो माबानो एक्सपार्टार हांसो गोदाग्राखाना बेखौ बिबुखौ माबायदि जागोन आंनावबो थांबाबो ओंखामखौनो मोनजाबोआखै हाखुदा खेबसे हाबनानै फैयो आं थांबाय थायो नोंसोरथिं हाबे थांदोंमोन न'आव सिनायनो ओरै एरायनानै सानाव हाबहैबाय सानाव हाबनानै ओंखाम ना मा बोथिसे जाना बहुत थांदों बाइकजोंनो एबार थांबा हाबहैनो हागोन दे न'खौलाय खोन्थाहरदोंमोन नोंसानि न'खौ आं खननै ना खनथामानो जाबाय धेमाजियाव थांबा खामानि थाब जाबाथाय मा आसार गारियालाय माबाथ'वाखै अखा हाबा सावजाया आं नैलाय गोजा बेदर दंबावोसो लोङा माथो लोंला माबो गोदाखाङै नोङो मासे गोदाखांबाय आबौनो मानोथो फुङावलाय इमान बेरायबाय थानांगौ जाखोनलाय बेरायाखै अखायाव हमथाबाय थाबाय ओइ दाउ गोदानसो बेबाय थाबाय दाउना हांसो आं बुंलांबायसो बिदि होनबाय थायो देखायलांजों नुथारगोन होमबासो जागोन आचारि आल्लाहु आमिन जेबो फेरेददों फेरेदखांबाय नामा आइयालाय दंबाय हांसोखौबो जायै बेबुखौबो जायो जोंना नै ना बेबुआसो गोथावसिन ना माबोरै फेरेददों न'खाय बेसे मोजां फेरेददों बेबो फेरेदबाय थाखायो खोमालै आइयाना ओंखायनो मोजां रोंगौ एबार बेदर एवनायखौ लानोसैलाय दे आलासि जानो फैना भागिना संना खनसेबो गावनो साहा फुदुंना लोंलांनांबाय खेबसे मावनोब्रा माने न' सिङाव संला आरो एबार बाहेरायाव संसैनो ओंखायनो नै सोब गासिबो बर्तन लाबोजोब्बाय आबै आंलाय मा थांनो गोनांबालाय आं दिनै थांबा गाबोन थांनो
이거 파리지. 나와 비겁다래. 아니나 이거 봐. 봐. 이래가지고.